TWF Asrambari Tipramota Ajugui Tongmali Abu Bagrani Khorang Tei Moharani Kriti Singh Debormani Bagai Tini Purbo Champashora Bisibai Khobjak Melkabari wa 1 number ward Moharani Kriti Singh Debormana Gubang Budbai Koplai Khlainani Bagai Salburno Dor to Dor Awai Mung Khlaijakha Kami wa Thangai aro Manjakha Khwai TWF District Secretary Boromganang Kejang Titi Prasha Te TWF Block Vice President Boromganang Juhina Debroma Te TWF Block Secretary Boromganang Nurila Debroma Te Kubuni Juda Juda TWF YTF ni Adong Robo Manjakha biar kita tokang liya, iko refugee fiber ni, tuyeng na ni, sini mantai sokanya sawo baro, sini sakanya nantai tu, bagi sana tu, biar kita tokang kata tu. Awalnya lihat cakap dia mana? Sini. Bang foto lah. Yang biar kita tokang liya, apa tu orang gerak, maka suku. Ya perlu ikutan aja entah. Terus lagi lik solo nggak kayak cing maharani non, tunggu foto foto non budi woi kepala nak sih. Nang kayak ekdom nak sih nang las kajang tuh. Urwasono kaji ni Moharani Kriti Singh Deborma kai posi masono Laga bodina saga desengno. Cino Saidaman. Cino Saidaman. Ini icha moto sare. Ini sama motor sare boda kari nane. Cino semi. Cino Saimia. Wah. Oh, borok lagi ba? Podo buba. Oh, enggak di mata. Posno kaje. Tanggi ni nana ha foto buara. Tangi di nana ka. Sari nung sari ma. Tangi caklet foto buara pun gon budi nana. Sini buba gara hangar stek to tongka. Kekenaka. Kenaka? Hangar stek to tongoy. Kendroni Pradhan Mantri nuhun kabana. Nuhunoi. Haidi sing ba hat milidi nong ni jer nangmani singrinai. Ne je sini nangmani sini political power. Angkai te iko land power. Sini jaga ni. Tabu forest rok sek tong ya da. Forest rok jotto no dorok sek maya picha sini land. Usuk ke mana sudinya? Sini kabinet na sakau sama. Abu ini sudah kita tahu. Narak tinara tamne bagai dur khlai manis. Sini orang campa purba campa sara. Eko purboni Melkabari wa sini but prasara. Sini syarat terbawa kita senati sini but prasara kanya sangka sini but kanya kanya. Kita sabun para kanya sini je foto markasi nawa but di sini jeng joto para wa kawoi jeng sia rongga siri temita. Kai syarat terbawa to duita asonom. Angkai masimo kaito 19 tarikh biplop debos awa aro sal thangbai sal kabai kaito sini je Kriti Singh sini royal family sini Kriti Singh eko Kriti Singh Deborma bono chungja yukto khayei bur pas khlaina no je sini syarat terbawa duita sono tuyei kahang kaino जों पास खालामनाय गोबां बुरबाय
Norok tini baba biswa dur to dur khlai to. जों तिनि आरो पूर्व चाम्पासरा मेलका पाराराबो जों दाबो खुंलाय दं Kai besik biswa tei khajak tini. चाइता बिसिबो तै चाइता बिसि तंतानि आरो जों जत बिसिबो तासे हाबलिया दुइता रक तै जों हाबलायता दुइता वाट Mo bo confidence khlai. म आसाम बारे कन्टिटिउसन Nin sini munike. अनि सिनिमु डिस्ट्रिक्ट टीडब्ल्यूएफ डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि कुचन्ति तिग्रासा Norok tini tamni baga dur to dur khlai mani. जों बेलेखाना हामबाय जोंनि मेडिया पार्सनावनो जोंना जरारि दंमानि बागै दिबर जरावा तिनि जों तिनि दुर जे कैंपिंग खाइ दंमा हंखाय तो तिनि फाइनाय इलेक्शन जे जों तिनि पूर्व आसननि अंगै तिनि महारानी कृति सिंह देवब्रह्मा जों बनो जे विपुल बुटे जय खाइ रहनानि बागै जों तिनि दुर कैंपिंग खाइमानि जागा हंखाय तो जों तिनि 26 आसाम बारे कन्स्टिट्युएन्सनि अंगै जों तिनि पूर्व चाम्पासरानि 1 नং वार्ड मेलगाबारि अ जागायाव जों तिनि दुर कैंपिंग खाइका अ कैंपिंग फाइ मानजा फाइका जों तिनि अ कैंपिंग हंगाय तो टीडब्ल्यूएफ जों तिनि अर बागलायखा टीडब्ल्यूएफ जों अ जागा फाइका हंगा जों तिनि अ जागा फाइ मानजा फाइका तिनि खवाइ डिस्ट्रिक्ट टीडब्ल्यूएफ सेक्रेटारि तिनि कुसुंति टिप्रासा मैडम फाइका अ लगिव तंगो आंनि जि 26 आसामबारि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट गान लगिव तंगो सेक्रेटारि बुखुं नुरिला ngatai chini o jaga kubang ma bungno amsaini chini tipra mothani warriors ngatai chin TWF ni members leaders monitoring jotono chungno logiri khachin warriors ro chung borongno belekena hambai mariwo amsungno chung tino o jaga camping nai thokaino khalaika ngai chung o jaga camping khaimani chung o jaga ni borok bai bo kok salaimani chung belekeno tini maharani kriti singno chung विपुल बुटे जय खायै जों गोबां बुट बाय जों बनो जितिरि रहायमाना नहनै जों खायो तिनि अ जागाव आसुनो हामबाय तो टेकेसे सुम गाके नरक तो dur khlai kabang ma lukorok ni thani bo kok salai ke bujok lai ke hediba lukorok ni phajing ti baba hai reaction dong manka lukorok ni phajing hoito जों बेलेखेनो borongno हामबाय मारिwo जों काहामनो मांखा lukorokno जों तिनि जों बोबा ग्रानि वारियार संग जों थानाय बिधान सभा ओ जों आन्द्रसो मार खाबो जों तिनि कायसा जेटा उइक चलिमानि हंखाय मार खानो तयैनो किचा प्रॉब्लम चलिखा बरक बुजि आंलाय तंखा तिनि जे ताखुक अकरा बुखुक अकरा तै तिनि माफानि समान तै तिनि नाना चुचु संने समान बरक बेलेखेनो बुजि आं तंमानि कारणे जों बेलेखे तिनि ग्राम अञ्चल जों गुरि उइ जों बरनो बुजगै खनारि उइ मांखा बरक जे आबनो बरक बुजि आंलाय तंखा थांनाय जे सकां विधान सभाव जों आन्द्र सम मारखाव से बुट मारि उ जों ताबु खंगाय तामनि कारणे जों जे ओ पद्दमार खाव बुट दिनानि बरक आबनो मारखा साइमे आंगै तंखा जों बरंनो अबनो साइखनारि का जेता जों बुबा ग्रानि वारियार संग जों बुबा ग्रानि सामुं खाइ तंमानि बा जों अ मार खावनो जों ताबु खंगाय बुट दिवै जों जय जुक्त खाइनानि नांनाय जों अबनो सावै जों तिनि रिएक्शन बेले काहामनो माखातिनि पब्लिक रंनि बस कांगो बस गटा आसाबादि दं अ पूर्वा सनो कपलाइंगान हने जों बस कांगो जे जों आसा खाइमानि हंगाय तो जों पश्चिम आसननि सलाइथिनि पूर्व आसनाव जों बिपल बुटे तेब गोबां खायो जों बन सलाइ बिसि कायो जों बुट मानानो होनाय जों आसा खायो निन सिनेमा आनि सिनेमा हंगाय तो 26 आसामबारि ब्लक कमिटिनि TWF नि आं भाइस प्रेसिडेन्ट आं मुंहा जुहिना नरक तिनि तामनि बागे dur khlai mani जों बेलेखेनो हामबाय तिनि मेडिया पार्सनावनो जोंना जरारि दंमानि बागै दिबर जरावा तिनि जों तिनि दुर जे कैंपिंग खाइ दंमा हंखाय तो तिनि फाइनाय इलेक्शन जे जों तिनि पूर्व आसननि अंगै तिनि महारानी कृति सिंह देवब्रह्मा जों बनो जे विपुल बुटे जय खाइ रहनानि बागै जों तिनि दुर कैंपिंग खाइमानि जागा हंखाय तो जों तिनि 26 आसाम बारे कन्स्टिट्युएन्सनि अंगै जों तिनि पूर्व चाम्पासरानि 1 नং वार्ड मेलगाबारि अ जागायाव जों तिनि दुर कैंपिंग खाइका अ कैंपिंग फाइ मानजा फाइका जों तिनि अ कैंपिंग हंगाय तो TWF जों तिनि अर बागलायखा TWF जों अ जागा फाइका हंगा जों तिनि अ जागा फाइ मानजा फाइका तिनि खवाइ डिस्ट्रिक्ट TWF सेक्रेटारि तिनि कुसुंति टिप्रासा मैडम फाइका अ लगिव तंगो आंनि जि 26 आसामबारि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट गान लगिव तंगो सेक्रेटारि बुखुं नुरिला ngatai chini o jaga kubang ma bungno amsaini chini tipra mothani warriors ngatai chin TWF ni members leaders monitoring jotono chungno logiri khachin warriors ro chung borongno belekena hambai mariwo amsungno chung tini o jaga camping nai thokaino khalaika ngai chung o jaga camping khaimani chung o jaga ni borok bai bo kok salaimani chung belekeno tini maharani kriti singno chung विपुल बुटे जय खायै
जों गोबां बुट बाय जों बनो जित्री रहाय माना नोंहनै जों खाखायो तिनि अजागाव आसुनो हामबाय तंग टेकेसे सुम गांके नरकट दुटु दुट खलाये गोबां मा लुकुरक निथानिबो कक सालायके बुजक लायके हायदिबा लुकुरकनि फाजिंति बाबो हाय रिएक्शन दं मानका लुकुरकनि फाजिंगो हयतो जों बेलेखेनो बरंनो हामबाय मारिवो जों गाहामनो मांखा लुकुरकनो जों तिनि जों बुबाग्रानि वारियार संगे जों थानाय बिधान सभा ओ जों आन्द्रस मार खावो जों तिनि कायसा जेटा उइक चलि मानि हंखाय मार खानो तयैनो किचा प्रब्लेम चलिखा बरक बुजि आंलाय तंखा तिनि जे ताखुक अकरा बुखुक अकरा ताइचिनि माफानि समान ताइचिनि नाना चुचु संने समान बरक बेलेखेनो बुजि आं तंमानि कारणे जों बेलेखे तिनि ग्राम अञ्चल जों गुरि उइ जों बरंनो बुजगै खनारि उइ मांखा बरक जे आबनो बरक बुजि आंलाय तंखा थांनाय जे सगां बिधान सभाव जों आन्द्र समार खावो से बुट मारि उ जों ताबुक हंगाय तामनि कारणे जों जे ओ पद्दमार खावो बुट दिनानि बरक आबनो मार खा साइमे आंगै तंखा जों बरंनो अबनो साइखनारिका जेता जों बुबा ग्रानि वारियार संगे जों बुबा ग्रानि सामु खाय तंमानि बा जों ओ मार खावनो जों ताबुक हंगाय बुट दिवो जों जय जुक्त खायनानि नांनाय जों अबनो सावो जों तिनि रिएक्शन बेले काहाम न मांकातिनि पब्लिक रंनि बस कांगो बस गटा आसाबादि दं ओ पुरबा सनो कपलाइंगन हने जों बस कांगो जे जों आसा खायमानि हंगाय तो जों पश्चिम आसननि सलायथिनि पूर्व आसन जों पिपल बुटेते गोबां थायो जों बन सलाय बिसि कायो जों बुट मानानो होनाय जों आसा खायो निनसिनम आनि सिनमु हंगाय तो 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि टिडब्ल्यूएम नि आं भाइस प्रेसिडेन्ट आं मुंहा जुहिना